हाग्रा बिफाननि हरनि सिग्रोमनायाव जेसिबि आरो बालाजों बुंफबनाय ट्रेक्टरफोरा आयेन बेरेखायै जावखांनाय खामानिफोरखौ बन्द खालामो। अदालगुरि जिल्लायाव माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफानजों हरनि समाव आयेन बेरेखायै जावखांनाय समाव जेसिबि आरो बालाजों बुंफबनाय ट्रेक्टरफोरखौ जब्द खालामनाय जायो। अदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअनि आन्दोनि खौरांखौ बिथा खालामनानै मुस्ताफा आली आहमेदा माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि बिट अफिसार मिन्टु बर'नि दैदेननायाव हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया रौता ओनसोलाव हरनि समाव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। अपारेशननि समाव अदालगुरि जिल्लायाव सासे दुथाङा हराव रौता दैमायाव आयेन बेरेखायै जावखांनाय समाव गंसे जेसिबि नम्बर EDAS 01 MC 8097 आरो गंसे बालाजों बुंफबनाय ट्रेक्टर नम्बर EDAS 25 EC 4206 खौ जब्द खालामनो हायो। उनाव बालाजों बुंफबनाय ट्रेक्टर आरो हमजानाय जेसिबिखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया फुंनि 1 रिंगासोआव हाग्रा मावख'आव लाबोयो। जब्द खालामजानाय ट्रेक्टर आरो जेसिबिखौ दायो ओनसोलारि हाग्रा मावख'आव दोननाय जादों होनना बिट अफिसारआ खौरांगिरिफोरनो फोरमायदों। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट NBT लाइभ।